बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि, साथाम फालांगिया हमजादों। बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि, सैमानि गोसोम फालांगि सोलिनाया नोजोराव गोग्लैदों। मिथिहोनाय जायोदि लामायाव गिदिंबायनाय सैमाफोरखौ हमनानै मिज'रामाव दैथायहरनो लानाय समावनो गासै 40 सैमाफोरखौ जब्द खालामनो हादों पुलिसआ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि काछार जिल्लानि मिज'राम सिमायारि ओनसोलाव मिज'राम फारसे दैथायहरनो गोनां 40 सैमाखौ जब्द खालामनो हादों। लोगोसे बे गोसोम फालांगिजों लोब्बा थानाय साथाम फालांगिखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि बराक सेरफांनि नसुं रायजो मिज'रामाव सैमा बेदरा जोबोरैनो बेसेन गोसा। मिज'फोरा सैमा बेदरखौ जानो जोबोरैनो मोजां मोनो आरो बेसेन होनानै बायो। बेखायनो आसामाव लामा सामायाव एरैनो गिदिंनानै थानाय सैमाफोरखौ गोबाङानो गोसोम फालांगि खालामनानै फानहरनायखौ नुनो मोननाय जादों। बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि, साथाम फालांगिया हमजादों। बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि, सैमानि गोसोम फालांगि सोलिनाया नोजोराव गोग्लैदों। मिथिहोनाय जायोदि लामायाव गिदिंबायनाय सैमाफोरखौ हमनानै मिज'रामाव दैथायहरनो लानाय समावनो गासै 40 सैमाफोरखौ जब्द खालामनो हादों पुलिसआ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि काछार जिल्लानि मिज'राम सिमायारि ओनसोलाव मिज'राम फारसे दैथायहरनो गोनां 40 सैमाखौ जब्द खालामनो हादों। लोगोसे बे गोसोम फालांगिजों लोब्बा थानाय साथाम फालांगिखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि बराक सेरफांनि नसुं रायजो मिज'रामाव सैमा बेदरा जोबोरैनो बेसेन गोसा। मिज'फोरा सैमा बेदरखौ जानो जोबोरैनो मोजां मोनो आरो बेसेन होनानै बायो। बेखायनो आसामाव लामा सामायाव एरैनो गिदिंनानै थानाय सैमाफोरखौ गोबाङानो गोसोम फालांगि खालामनानै फानहरनायखौ नुनो मोननाय जादों।